गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। थांनाय 1 मार्च खालि एबसुनि मोनसे थान्दै हान्जाया नखर मन्थ्रि अमित शाह बिथांखौ लोगो हमनानै बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ गोख्रैयै मावफुंनांगौनि सायाव गुवारै सावरायलायनाय जायो। बे सावरायलायनायाव एनडिएफबिनि केसखौ बोखारनाय आरो जेलनिफ्राय दिहुननाय लोगोसे बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ खम समनि गेजेरावनो मावफुंजोबगोननि खोथा होदों नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा बैफोर गोनां बाथ्राफोरखौ मिथिहोदों प्रमद बर' बिथाङा। मोनसे मिथिनो गोनां खौरां, बे बारनिफ्राय सिख्ला एदावोब्ला जेल जानांगोन आरो गोबां रांनि जुरिमाना होनो नांगोन। बे बारनिफ्राय लाइमोन सिख्ला एबा आइजोखौ डार्लिं सोदोबजों एदावोब्ला 5 बोसोर जेल आरो गोबां रांनि जुरिमाना होनो नांगोन। लाइमोन सिख्लाफोरखौ एदावनायनि सायाव गोदान आयेन फोसावदों बिजिरसालिया। बे खेबाव डार्लिं सोदोबखौ मोनसे गाज्रि सोदोब होननानै फोसावदों गोजौ बिजिरसालिया। बेनिखायनो सिख्ला एबा आइजोफोरखौ बे बारनिफ्राय डार्लिं सोदोबजों एदावोब्ला जेलनि साजा मोनगोन होननानै फोसावदों। बड'लेण्ड दाबिखौ लानानै गोबां समावनो गोबां सुबुंफोरा बायदि रावजों दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिबोनायखौ नुनो मोन्दों। बिटिआर गोरोबथानि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड दाबिखौ नागारबाय होननानै गोबां सुबुंफोरा बांसावनायखौ नुनो मोन्दों। बेबादि बांसावग्राफोरा गासैबो हारिनि दालालफोरसो होननानै अबिर नार्जारि बिथाङा गोख्रों रावजों बुंदों। मोनसे गोजोनथाव खौरां, नागपुराव जानाय अल इन्डिया पुलिस मिटआव बारदै बर'आ हारसिङैनो 4 मेडेल देरहानो हादों। तामुलपुरनि बरगुलियाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा मुंख्लं देबाराम बसुमतारी गेलेग्रा फोथाराव बिर सिलागां बसुमतारी गोसोखां मिनि स्टेडियाम लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। रेशन कार्डखौ लानानै मोनसे मिथिनो गोनां खौरां, बे समाव लाख रेशन कार्डनि मुलाम्फा मोनगिरिफोरनिसिम मोनसे मिथिनो गोनां खौरां, सरकारा होनाय रेशन कार्डनि मुलाम्फाखौ गोबां सुबुंफोरानो मोननो हाबाय। जुदि नोंथांमोना रेशन कार्डनि गेजेरजों माइरं लायनायाव जेंना मोन्दोंब्ला बे समाव सरकारा रेशन कार्डनि मुलाम्फा मोनगिरि राइजोफोरनि थाखाय मोनसे नेमखान्थि फोसावना होदों। जुदि गावनि मोननो गोनां रेशन एबा माइरंखौ खम मोनदोंब्ला आसाम सरकारा 2 हेल्पलाइन नम्बर फोसावनानै होदों। बे नम्बरानो जादों 1800-34533611 आरो 1967। बे नम्बरावनो नोंथांमोना रेशन कार्डनि गेजेरजों मोननो गोनां माइरंखौ आबुङै मोनजोबाखैब्ला अजद हरनो हागोन। जायफोर रेशन हरग्रा दखान एबा डिलार बैसोर जुदि रेशन कार्डनि मुलाम्फागिरिफोरनो माइरंखौ खम हरो एबा माइरं लायनो थांनाय समाव माइरंखौ जोबबाय होनना बुङो अब्ला नोंथाङा थोंजोङै फोसावना होनाय नम्बराव अजद हरनो हागोन। जुदि नोंथांनि अजदआ सैथो अब्ला रेशन दखानिया जोबथेसालियाव थांनांगोन होननानै फोसावना होदों। बिसायख'थि फोसावदिंनायखौ लानानै भारत बिसायख'थि आय'गनि मोनसे गोख्रों फोसावनाय। बिसायख'थि आय'गआ माखासे नेमखान्थिफोरखौ फोसावनानै होदों। मोनफ्रोम राजखान्थि हान्जाफोरखौ सांग्रांथि होदों बिसायख'थि आय'गआ। बिसायख'थि फोसावदिंनायाव माखासे सोद्रोम आखु मानिनो सांग्रांथि होदों बिसायख'थि आय'गआ। सिगांनि जोबनानै थांनाय बिसायख'थिखौ नोजोर होनानै बिसायख'थि आय'गआ माखासे सांग्रांथिखौ होदों। बिसायख'थि आय'गआ राजखान्थि हान्जा, बिजाथि आरो बिसायख'थि फोसावदिंग्राफोरनि सायाव माखासे नेमखान्थिफोरखौ फोसावनानै होदों। बिसायख'थि आय'गआ फोसावनानै होनाय बे नेमखान्थिफोरानो जादों भट होगिरिफोरनि हारि, बेसोरनि मोन्दांथिनि सायाव जेबो बुंनो मोननाय नङा। हारि माहारिफोरनि गेजेराव बायदि बाथ्रा बुंनानै दाङाबाजि जाथाय सोमजिहोनायनिफ्राय राजखान्थि हान्जाफोरा जानगाराव थानांगोन। बिसायख'थि फोसावदिंनायाव राजखान्थियारि दोलोफोर आरो दैदेनगिरिफोरा भट होग्राफोरनि सिगाङाव नंखाय बाथ्रा बुंनो मोननाय नङा एबा बबेबा राजखान्थि हान्जा एबा बेनि मावफारियाफोरखौ लानानै बिसायख'थि फोसावदिंनायाव सोंखारिनो मोननाय नङा। गुबुन दोलोनि दैदेनगिरि एबा मावथिफोरनि प्राइभेट लाइफखौ लानानै सोंखारिनो मोननाय नङा। बिसायख'थि फोसावदिंनायाव बबेबा थानसालि, मस्जिद, गिर्जा, गुरुद्वारा एबा जायखिजाया धोरोम थावनिफोरखौ बाहायनो मोननाय नङा। राजखान्थियारि दोलो आरो बिजाथिफोरा आइजोफोरनि मान आरो बेनि हेंथा बाथ्रा बुंनो मोननाय नङा। मिडियायाव फोरमान गैयै आरो नंखाय फोसावथाय फोसावनो मोननाय नङा। ससियेल मिडियानि जानला-मोनला पस्टफोरखौ शेयार खालामनो मोननाय नङा। बिसायख'थि आय'गआ गासैबो राजखान्थियारि दोलोफोरनि दैदेनगिरिफोर आरो बिजाथिफोरखौ मडेल कड अफ कन्डाक्ट आरो नेमखान्थिखौ मानिनानै सोलिनोबो खावलायबावदों। जुदि नोंथांमोननि गारि मटरफोरा पुलिसनि आखायाव दङब्ला जोबोरैनो मिथिनो गोनां खौरां, नोंथांमोननि गारि मटरफोरखौ थि फोरमानलाइफोर गैयैनि थाखाय एबा
आयेननि बेरेखा गारि सालायनायनि थाखाय पुलिसआ हमना लांदोंब्ला अब्ला नोंथांमोना मिथिनानै ला। पुलिसजों हमना लांजानाय गारिनि सोमोन्दै थाबैनो खौरां ला। पुलिसआ रोजा रोजा गारिनि नम्बरफोरनि मोनसे फारिलाइ फोसावदों। जुदि बे फारिलाइयाव फोसावनायाव नोंथांनि गारिनि नम्बरा दं अब्ला थाबैनो पुलिस मावख'आव थांनानै खौरां लाहैनो हागोन। पुलिसआ फोसावना होनाय फारिलाइयाव गारि बिगोमाफोरनि जेबो खौरां मोनाब्ला गारिफोरखौ फानगोन। धुबुरी जिल्लानि पुलिस बिफाना 300 निबो बांसिन गारिफोरनि फारिलाइ फोसावदों। धुबुरी पुलिस बिफाना बाइक आरो कारफोरनि नाम्बार होनानै मोनसे फारिलाइ फोसावदों। गारिफोरनि गुबै फोरमानलाइफोरखौ लानानै थाबैनो धुबुरी जिल्लायाव थानाय गुबुन गुबुन पुलिस थानायाव थां। धुबुरी, बिलासिपारा, आगमनि, सफदग्राम, चापर, गलकगन्ज पुलिस थानायाव थांनानै थाबैनो खौरां लाहैनो फोसावदों धुबुरी पुलिस बिफाना। लाखपति बायदेव आसनिनि फर्मखौ आबुं खालामाखैब्ला थाबैनो आबुं खालामदो। लाखपति बायदेव आसनिनि फर्मखौ मैया एबा 2 मार्चनिफ्राय जमा लाखिबाय आरो बेनि फर्म जमा लाखिनाया 6 मार्चसिमल' सोलिगोन। लाखपति बायदेव आसनिनि फर्मखौ रोखायै आबुं खालाम आरो बेजों लोगोसे एकाउन्ट नाम्बार आरो IFSC क'डखौ फर्मआव थार महरै होनांगोन। पन्चायत मावख'आव थांनानै लाखपति बायदेव आसनिनि फर्मखौ गथायनो नांगोन। फर्मखौ जमा होखांनायनि उनाव एकाउन्टआव 10,000 रां हाबगोन। जायफोर बे 10,000 रांजों फालांगि खालामगोन बिसोरनो आरोबाव 25,000 रां होनाय जाबावगोन होनना आसाम सरकारा फोसावदों। 25,000 रांनि 50% एबा 12,500 रांखौल' आइजोफोरा सुख'फिननांगोन होननानै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मिथिहोबावदों। त्रिपुरायाव थिफ्रासाफोरनि देरहासारनाय। गोलाव सम सोमावसारनायनि उनाव खुसिनि सम। भारत सरकार, त्रिपुरा रायजो सरकार आरो थिफ्रासाफोरनि दैदेननायाव थिफ्रा मथा, TSF आरो YTF हानजाजों 1 मार्चखालि गोदान दिल्लीयाव मोनसे एग्रिमेन्ट जालाङो। बे एग्रिमेन्टखौ लानानै त्रिपुरानि सोमावसारनाय आफादफोरजों लोगोसेनो गासै थिफ्रासा हारिया रंजा खुसि बरायदों। मख'नो गोनांदि त्रिपुरा रायजोनि थागिरि थिफ्रासाफोरनि हानि मोनथाय, राव, हांखो, हारिमु, रांखान्थि, राजखान्थि, समाजखान्थिखौ फोजौखांहोनायनि थाखाय 50 बोसोरनिबो बांसिन सोमावसारबोदोंमोन। आथिखालनि थिफ्रासानि राजा किरीट प्रदिय देब बर्मननि दैदेननाय थिफ्रा मथा राजखान्थि दोलोआ बे गोजोन थासारिखौ लाबोनायनि थाखाय रायजो राजाफोरा खुसिजों रंजायो। BJP दोलोआ लक सभा बिसायख'थिनि बिजाथिनि गिबि फारिलाइनि मुं फोसावबाय। गासै 195 बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ गिबि फारिलाइयाव फोसावनाय जादों। बेनि गेजेराव आसाम रायजोनिफ्राय गासै मोन 14 लक सभा बियाब दङ। बेनि गेजेराव BJP दोलोआ हारसिङैनो मोन 11 बे खेबनि लक सभा बिसायख'थियाव बिजाथि फसंगोन एबा बिसायख'थि गेलेगोन। बेनि गेजेराव जथाय दोलो AJP दोलोनो मोननै बियाब आरो UPPL दोलोनो मोनसे बियाबखौ हगारनाय जादों। मोन 11 लक सभा बियाबफोराव आसामनिफ्राय करिमगन्ज बियाबनिफ्राय कृपानाथ मल्ला, सिलचर बियाबनिफ्राय परिमल शुक्ल बैद्य, गुवाहाटी बियाबनिफ्राय बिजुली कलिता मेधि, डिब्रुगड़ बियाबनिफ्राय सर्बानन्द सन'वाल, जरहाट बियाबनिफ्राय तपन गगৈ, लखिमपुर बियाबनिफ्राय प्रदान बरुवा, काजिरङा बियाबनिफ्राय कामाख्या प्रसाद तासा, डिफु बियाबनिफ्राय अमर सिंह टिस, दरं उदालगुरि बियाबनिफ्राय दिलीप कुमार सइकिया, नगाव बियाबनिफ्राय सुरेश बरा, सनितपुर बियाबनिफ्राय रन्जित दत्तखौ बिजाथि महरै फोसावदों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।